खुलुमबाय दिनै 8 डिसेम्बर 2023 शुक्रबार उत्तर प्रदेशनि रेबरेलियाव सासे डक्टरा गावनि बिसि आरो सानै गथ'खौ बुथारनायनि उनाव गावबो गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। बुथारजानाय गथ'आ सासे हिन्जावसा आरो सासे हौवासा गथ'। सासेया 14 बोसोर बैसोनि, बे जाबाय हिन्जावसा, आरो सासेया 5 बोसोर बैसोनि, बे जाबाय हौवासा। जाथायखौ खालामनाय डक्टरनि मुङा जाबाय अरुण सिंह। मेगननि डक्टर महरै खामानि मावोमोन, नाथाय अरुण सिंहआ बे जाथायखौ मानि जाहोनाव खालामखो बेखौ रावबो मिथिनो मोननाय जायाखै। तामिलनाडुनि तिरुपातुरनि पुदुपिटाइनि मेन र'डआव गंसे प्राइभेट फरायसालिनि बासआ सासे 9 थाखोनि फरायसाखौ हरखाब सौदावना होनायाव फरायसाया जायगायावनो जिउ गोमादों। थैनाय गथ'नि मुङा जाबाय पि. दिवाकर, 14 बोसोर बैसोनि। दिवाकरआ गावनि लोगो अजयजों बाइकआव थांनानै मैगं-थाइगं बायनो थाखाय लकेल मार्केटआव थांदोंमोन। बेहायनो बे जाथाया जादों आरो जाथायाव अजयआबो जोखोम जादों। राजखान्थि एमपि इलेक्शन सफैगासिनो दङ। लोब लोब फरायसा आरो लोब लोब गुबुन गुबुन हानजानि दैदेनगिरिफोरजों लोगोसे गोबां मावथिफोरा गुबुन गुबुन हानजायाव जयेन जागासिनो दङ। बेबायदिनो क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो उदालगुरि जिल्लानि गोबां फरायसा लाइमोनफोरा इउपिएल हानजानि सोरखार सालायनायखौ गोजोननाय मोनैनि थाखाय बिपिएफ हानजायाव जयेन जागासिनो दङ। दिनै जोंहा बाथौ खेराइ चिरां बाथौ खेराइ रेजर्टआव दिनै जोंहा लाइमोनफोरनि मोनसे बिथां हाग्रामा सारा दिनै सावरायनाय हाबाफारि लादोंमोन। बे हाबाफारियाव गोबां लोब लोब जाखांफुनाय लाइमोनफोरा बाहागो लाफैदों। टटेल 149 जोनानो जोंहा दिनैनि बे बाथौ खेराइ रेजर्टआव मेलाव दिनै गोदानैबो गोबां जयनिं जाफैदों आरो बे जयनिं जानायजों लोगोसे बेखौनो फोरमायनो थांदोंदि जोंहा फैबाय थानाय समाव हाग्रामा सारनि पार्टिया गोख्रोङैनो दावगालांगोन आरो बेखौनो बुंनो सानोदि मानि थाखाय दिनै लाइमोनफोरा दा सोलिबाय थानाय बिटिआर गभखौ मानि थाखाय गाज्रि मोननानै बिपिएफ दोलोआव जयेन जादों आरो जयेन जानायनि ओंथियानो फोरमायो जि दिनैनि बे बिटिआर सरकाराव जोंहा गोबां प्रब्लेमफोर नुजादों, जेंना जेंसि नुजादों। बेखौ हयथ' गासैबो लाइमोनफोरानो बुजिनो हमदों। मानो होनोबा दिनै जोंनि फरायनाय बेलायावनो इउनिभार्सिटि बा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि रिजाल्टनि बेलायावबो गोबां जोंहा प्रब्लेम नुजाथिदों आरो लोगोसे जोंनिनो गोबां सिनियर आदा आब' टेट एग्जाम होलांनाय बिथांमोनाबो गोबां एग्जाम पास जाखांनायनि उनाव गोबां गोग्लैसोनानै थानो गोनां जादों। जोंनि बिटिआर हालामनि सिङाव थानाय गोबां लाइमोनफोरा साख्रिनि बेलायावबो उन जानानै थादों। आसाम सरकारा जोंनो गोबां पावारफोरखौ जोंनिफ्राय सेनानै लांदों। बेनिखायनो जों दिनैनिफ्राय बा गाबोननिफ्रायबाबो गासैबो लाइमोनफोरा दिनैनिफ्रायनो जोङो जानजि खाफ्रानांगोन। माखासे थांनाय समाव जों बुजि मोनाखैमोन आरो जोंनि बैसोफोराबो उन्दैमोन। लोगोसेनो दिनै जों देरबोबाय, बेनिखायनो बयबो लाइमोनफोरा गावनि सानखांथाइजों बुजिनो हमनायजों दिनै गाव गावनो बुजिनानै दिनै जोंनि बे जयनिं बा बिपिएफआव हाबफैदों आरो फैबाय थानाय समाव जोंहा जोंनि बाक्सायावबो जोङो बेफोरबायदि जयनिं हाबाफारि लागोन। बे फोरमायनायनि गेजेरजोंनो आं फोरमायदों फैबाय थानाय समाव बयबो जोंहा लाइमोनफोरा लोब लोब आरोबाव जोंनि हाग्रामा सारखौ फैबाय थानाय इलेक्सन बा फैबाय थानाय समफोराव सापर्ट होलांबाय थागोन आरो दिनै जोंहा बेयाव जयनिं जानाय होननाय लोगो लोगोनो गोबां सुबुंफ्रा साननो हागौ उन्दै बा जोंखौ जेबो माने लाइमोन सम, सोलोंनाय सम, बे समाव जों सोलोंनांगौ। जोंहा जिउआव थैजासिम सोलोंनाया जोबनो थाङा। जों थैजासिम सोलोंनो हायो जिउआव आरो जोङो पलिटिक्स लाइनाव जों दानिफ्रायसो ओंखारनो गोसोबा जों दानिफ्रायसो सोलोङोबोलासो जोङो उनाव सासे गेदेमा दानि इयुन जोलैफोरानो इयुननि गासैबो गेदेमा जाहैनायनि मोनसे थांखि बा सिमां थायो। जों पलिटिकेलि हाबनानै दिनै जेनेबा ओरैनो जों जयनिं जाबाल' जानाय नङा। गासैबो
लाइमोनफोरा हारिनि थाखाय हादोरनि थाखाय बाथ्रा साननांगोन दानिफ्रायनो जों सोलोंलांनांगोन बेनिखायनो आरो जोंनि बर' माहारियावबो गोबां हिन्जाव माहारिया राजखान्थि आयदायाव गोग्लैसोनानै थानाय दिनै अनजलि मेम आरो प्रमिला बायदेवमोनाल' दिनै जोंनि बिटिआर हालामनि आइजो पलिटिकेल लिडार होननानै जों सिनायथियो जोंहा आइजो माहारिफोरा गोबां खम दङ बेनिखायनो जोंनि दा लाइमोन जाखांफुनाय लाइमोनफोरा बा जों बयबो आवगायबोनांगोन लोगोसे जोंखौ पलिटिकेलाव दा जयनिं जानायखौ गोबां सुबुंफ्रानो ससियेल मिडियायाव भिडिअ हगारनायनि गेजेरजों गोबाङा जोंखौ मोजां गाज्रि कमेन्टखौ फोरमायगोन जों बेखौ मिथिखायो मानोना बेयाव हाबनानै जेबो गुन्दै गैया बा मा गैया होननानै थेवब्लाबो जों हारिनि थाखाय जुदि दावगालांनोब्ला हारिनि थाखाय बाथ्रा सानोबा जों गोबां आफाद बा संगठनाव हाबनानै जोङो खामानि मावलांनो हायो बन्स'आव हाबनानैबाबो बा फरायसा हान्जायाव हाबनानैबाबो जों हारिनि बाथ्रा साननो हायो साधारन नर्मेल थानानैब्लाबो बा मास्टार बायदि बायदि बिथिङाव साख्रि मावनानैबाबो जों हारिखौ फोसाबनो हायो ओरैनो थानानैबाबो जों हारिखौ साननो हायो बा जों पलिटिकेल लिडार जानानैबाबो जों हारिनि खामानि मावलांनो हायो बेखौ जों बयबो मिथिगौ। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि।